back to my YouTube channel. To लोगोफोर आंनि बे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय। तो दिनैहाय आङो नै सेकेन्ड डे ब्लग लाबोदों गामिनि बैसागुनि। तो दिनै माखासे इन्टारेस्टिं खेला होगोन गामियाव। तो बेफोरखौनो आं देखायगोन, नोंथांमोना नायलांबाय था। आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, साबस्क्राइब खालामनानै सापर्ट होबानो जाबाय। दायो नै आं मोनहैथारसिगोन थांगासिनो। लोगोफोर फाइनालि आं मोनफैबायानोसै, नै ससेल'थारसै। बिराद सान्दुं गोसा, एकदम गोलोमखावजोबखागोन दा खेला गेलेनाया गथ'फ्रा। लोगोफोर नै फाइनालि मोनफैबाय, सान्दुं गोसानि थाखाय रावबोआनो गैया। समायना सिख्लाफोरनि माथो नोंसोर मैया बुलायलायदोंबा? Yes. Bung, ma bung bung. होनालै फैबा ओइ थिं फैबा Isbang khom. खनथाम बिसिना खनथाम खेबथाम Ah,